मिथिखो आंनिया हस्टेलाव मोजां मोननाय दङ होननानै? गैया नङा, दंनायालाय दङ सासे, नाथाय दाबोसिम बुंनानै लानोनो हायाखै आङो। बिदिसो जाना दं खोथाया? औ, मा नाम बे सेंग्रानिया? आगै, बिनिया मा नाम आरो बेसे क्लासाव फरायो आं बेखौ दाबो जेबो मिथिथ'वा, नाथाय आं बे सेंग्राखौ नुजेननायनिफ्रायनो बेखौ मानोबा आङो एसे बिनि खोथा सानबाय थाग्रा जादों आरोना। नों सिन्था खालामनाङालै आब', आंबो नोंजों हस्टेलाव थांफागोन दे। नों गाबोन हस्टेलाव थांगोन ना? आंखौबो लांफा दे आरो बे सेंग्राखौ आंनो दिन्थि, आं डाइरेक्ट बुंनानै होगोन। हनै बिसोर गथ' सानैया लोगो मोनलायबाथाय खालि बेरायनाय, न'आवनो थानो गोसो जाया बिसोर सानै गथ'फोरा। आबै, आबौ, नोंसोर सानैया लोगो मोनलायबाथाय खालि गामि बेरायनाय ना? आबै, आब' एसाया गाबोन हस्टेलाव थांसिगोन ना, बेनिखायनो एसे आब' एसाखौ आं गामि दिन्थिखादों आरो। दे बिराद सेंग्रा गिदिरदि नोङो बिब'खौ लाना बेरायलायनो। थाव न'आव थौदो, जेरावबो दाथां, जेरावबो दाफै, न' सिंनिफ्रायनो ओंखारनाङा होननानै बुंबाय थायो आं नोंसोरखौ। जेरैथिंबो दैदेरदों, नोंसोर आंनि बुंनायखौ मानियानो ना? बिबैनि बुंनायखौ नोंसोर ओरैनो बुंनाय बायदिसो मोनोना? नङालै आबै, नों मानो बिदि सानोब्रा? थौदो न'आव जल्दि थौदो। आबै, आंथ' गाबोन हस्टेलाव थांसिगोन ना, आगैखौ आं हस्टेलाव लांफानि दे आबै, साननैनि थाखाय। आगैया हस्टेलाव आंनि थाखाय एसे खामानि मावना होनो गोनां दङ। बेफोरो गाबोननि बाथ्रा, थौदो न'आव थौदो। आगै, नों नोंनि मामानियाव सोंदै, आंबो आंनि मामानो बुंगोन गाबोन थांनायनि खोथाखौ दे आगै। औ, दानो सोंहैखानोसैबो आं। बाबालाय? र' फिसा र', आं खिना फैग्रोनो। र'लै आफा, बांद्राय गरमै दं मानसिया। मा बुंदों नों फिफाखौ? आं बांद्राय गरम? खोनाफा माबा माबिसो सानलायबाय नामाब्रा? आं नोंखौ सा गरम बायदिसो बुंदोंब्रा, जेबो बुङाखै। खोनासंलाय। दे, मा खोथा दं गोख्रै बुं, आं खिनो ओंखारथारबाय। माबालै आफा, आं आब' इसाजों गाबोन हस्टेलाव थांफागोनलै। माबालै, आब' इसाया सिख्लादेरबाय नालाय, गोसो थोनो रोंबाय। हस्टेलाव सासे सेंग्रा गोसोथोदोंनो, बुंना लानो हायाखै। बेखौनो र'। मा होनखो नों? औलै आफा, मा बुजियाब्रा नोङो, दा आइयासो खोनाफैलाय लांगोन। होद, आं गाबोन आब'जों हस्टेलाव थांफानो नागिरदोंब्रा, आब'नि गोसोथोनायखौ रायलायना हैनो। मा? हैलायसो नंमारगौदा, खोनाफैमारबायसो आइया। ओइ गथ', मा बुंदोंमोन नोङो, खनसे बुंफिनलाय। दे, खनसे बुंफिनलाय, माबा खोनाज्रिनाय बायदि मोनदोंमोन आं। आं खिनो ओंखारथारबायलै। माबालै आयै, आब' इसानिया हस्टेलाव गोसोथोनाय दङनो, बुंना लानो हायाखैनोलै बेसेरा अन्थाव बाथाव आंनि बिब'आ। बेखौनो एसे र' रायथिना हैनो नागिरदों आं। आयै, आं हस्टेलाव थांफागोन दे आब'जों। सोब्बानानैसो हाथाय बारग' होलायदो गथ' फिसाखौ। फियन जानो फैदों बियो। नोंबोसो गोदो गोसोथोलायनासो हाबा जानाय माथोलै। मा बुंनो दानि गथ'फोरखौ, उदैनिफ्राय ओंखारनोल' नांगौ अब्लानो गोसोथोनाय। हाय लोगोफोर, माब्रै दं? गोबावथार जाबाय भिडिअ लाना फैनो हायैया। सानथाम जाबाय भिडिअ हगारनो मोनैया। जानांगौ नोंथांमोना नेनानै दंबाय दङमोन। लोगोफोर गाज्रि दामोन भिडिअ हगारनो हायैनि। भिडिअखौथ' आं बानायदों, नाथाय मबाइला भिडिअखौ सेभ खालामनो हायाखै आरोना, बेबायदि प्रब्लेम। आङो दैबानानि मेथाइ बादायलायनाय बे सानथामावबो लाबोदोंमोन, नाथाय सानथामावबो जायाखै। बेनिखायनो आङो टपिकखौनो सोलायस्राबाय। दैबानानि मेथाइखौ आङो दोनथ'बाय। गोनां जायोब्ला आङो उननि समफोराव दैबानानि बादायलायनाय मेथाइ खननायखौ आङो उननि समफोराव लाबोसिगोन। नाथाय आङो दायो बेखौ दोनथ'नानै जोङो जोंनि सोलिबाय थानाय काहिनि बायदि जोङो थांफिननो नागिरबाय। बेनिखायनो लोगोफोर गाज्रि दामोनसै भिडिअ हगारनो हायैनि थाखाय। दिनैनिफ्राय फैफिनबाय, नोंथांमोना नायदो आरो दिनैनिफ्राय नुबाय थासिगोन। नोंथांमोना बेबायदिनो सिगां जेरैबायदि नायबोदों, सापर्ट खालामबोदों, बेबायदिनो आरोबाव खालामगोन होननानै आं आसा थायो। ओइ आनुस्काहाय,
नों जेरैखि जायाब्लाबो बे सेंग्रानि नम्बरखौ आंनो होना बिनानै। आं मानोबा खालि बिनि खोथाल' सानबाय थाफ्लांसै। जानायनि लोंनायनि उन्दुनायनि गासै समावबो बिनि महराल' आंनियाव फैबाय थासैहाय। नोंलाय मानोथो एसेबां बेनि थाखाय फाग्लि जाखो? आं मिन्थिया, नाथाय आं बेखौ मोजां मोनो। आंनो बेखौ नांथारगौ। खोनासं इसा, नोंनि मामा बाबाया एसेबां खस्थ' खामानि मावनानै नोंखौ हस्टेलाव दोनदों। नोंथ' मोजां फरायनो नांगौमोन। नों बायदि आं मोनाखै फरायनो, जानो लोंनो, गाननो जोमनो। नों मानो एसेबां आजादि मोननानैबो गोसो थोनायाव नों मानो गब्ल'नो नागिरखो? थै अनुष्का, नों बेफोरखौ सिन्था दाखालाम। आंलाय गोदो गोसो थैखायामोन दा। नाथाय दायो जोंहा मामाया साकरि मोनबायनो नालाय, दालाय जोंहा मामा बाबाया बारा खस्थ' खामानि मावनांनाय नंखाला माथो। बेनिखायनोसो आङो गोसो थोनोबो सोलोंबाय दा। इसा, नोंसा मामा मारै फैदों हनै? इसा, आं नोंखौ माबा माबि खोनादों। आं सोंनाय बायदि खोथा होखा। नों मा खोनादों मामा? हस्टेलाव नोंहा सोरबा मोजां मोननाय दङ होनलाय? थैबाय। नंगौना नङा इसा, बुंलाय? फाग्लि जाजोब्बाय नामा नोंसोरो? गोदावजोब्बाय नामा? बुं। नंमारगौ नंमारा खोथाया बुं। नङाबा मोनगोनसो नों आंजोंहाय। साला सिख्लायानो देराखै। मोजां जाथों होननानै नोंखौ हस्टेलाव दोनहैबाय। नोंखौ आं सेंग्रा गोसो थोनोसो थोनहरनाय जाबायना? मा? आं दायो गाइखेर जाबाय थानाय गथ' नामा? सिख्ला देरबाय आङो। आंहाबो गोसो दङ। आंबो मानसिखौ अननो गोरों जाबाय। आंबो मानसिनि गोसोखौ बुजिनो हानाय जाबाय। बेनिखायनोसो दा आंबो आंनि रोंनाय, बुजिनाय बेफोरखौ एसे बाहायनो सोलोंनो नागिरदों। सिख्ला देरबाय नालाय गोसो थोनो रोंखागोनथ'। बेखौनो एसेबां बेबायदि सोंफिलायनो गोनां। आयु, दंमारोसो होनबानायलाय। आंलाय हिनजाव फिसा। हिनजाव फिसायालाय माब्लाबाबो गावनि थाखाय जेबो नेनानै थाखाया। हिनजाव फिसाया जेब्लायबो मालायनिखासो। बेनिखायनो आंबो आंनि न'खौ बासिना लानो आं नागिरबाय। नोम्माया नोंखौ जाहोआखैना गानहोआखैना फोरोङाखैना माथो? हा? दानो नोङो सेंग्रा नागिरनो? नोंसोर जेखि बुङा बुंबाय था। नाथाय आं बेखौल' मिन्थिगौ। आयै, हिनजाव फिसाया माब्लाबाबो गावनि थाखाय सम नेनानै थाया। सानसे समाव सोरनिबा फिसाजो, सानसे समाव सोरनिबा हिनजाव, सानसे समाव सोरनिबा बिहामजो आरो सानसे समाव सोरबा गथ'नि बिमा जाहैखायो। बेबायदिनो आंबो जालांनो हमबाय आरो। बिमाखौसो नोङो उल्था बुजायनो हालायग्रा जाबायना? गोसो थोनाय दङब्ला मानोथो नोंखौ हस्टेलाव नोंखौ फोरोंबाय थानो थाखा गारै गारै, हो? थांखादो, दानो थांखादो। सोरखौ गोसो थोदों बेजों थांखादो। नोंनि थाखाय आं खस्थ' खालामनो हाया। नोंनि थाखाय आं थाखा फैसा गारनो हाया। थांखादो, जल्दि ओंखारदो, थांखादो। आयै, थांखालायनो हानाय दाबो एसेबां गोसो थोलायनाय जाथाराखै। आं गोसो थोजेननोसो नागिरदोंथ'। दाबो बिनि नामखौबो मोनथिबावा, बिनि बैसोखौबो मोनथिबावा, बिनि क्लासखौबो मोनथिबावा, न'खराव साबेसे, मा मावो बिमा बिफाया, बबे गामिनि आं जेबो मोनथिबावासो। ओइ अनुष्का, नोंहाबो दङ नामा गोसो थोनाय? आं गोसोखौनो थोनो रोङा। नुबाय? मा होनो अनुष्काया, खोनाबाय? जाम्बि नालाय बियो दाबो एसेबो सियान नङा। बेनिखायनो बियो सेंग्राखौनो नागिरना मोनाखै आरो। जिरायनायनिफ्राय ओंखार आरो हस्टेलाव थौ। नोंनि गाननाय जोमनाय थफ्ला थफ्लि लाना फैजोबनोसै। दिनैनिफ्राय ना नोंनि फरायनाय ना नों हस्टेलाव थांनाय, ना न' सिंनिफ्राय ओंखारनो मोननाय।
दिनैनिफ्राय नों ओंखाम संग्रानिफ्राय ओंखारनोनो मोननाय नंला। ओंखाम संग्रायाव नों ओंखाम ओंख्रि संनानै जों साफ्रोमखौबो जाहोनांगौ नोङो। बिराद जाबायना नोङो, गोसो थोनो गोरों जाबाय। हा? साला। जागोन दे आयै, रागा जोंनो नांला। आं गोसो थोहांनोसो नागिरदोंमोन आरोना, थोथाराखै। थोला दे आयै, आं थोला दे। आरो खनसे जुदि नोंखौ खोनाबावनांगौबा मोनथिखा। ओइ सा, नोंनि गोसोथोनायखौ गारदो नोङो। आं गारा माथो। मामाखौ थगायनोसो आंनो गोसो थोला होननानै बुंदों। खोनासं इसा, आरो नोंनि गोसो थोनाय सेंग्रायालाय हारसाबावसो। हारसा मानसिजोंनो हाबा जानोसै नोङो। हारसा मानसिफ्रा थगायसोयोहाय। माबाहाय अनुष्का, बिमायालाय बर'नोहाय, बिफायासो हारसानो। हारसाब्लाबो टाइटेलाल'सो हारसाहाय। बर' हिन्जाव लानानै दाना बर' रायलायग्रा जाबाय। अब्लाबोहाय इसा, रायलायनायाल'सो बर', बिनि थै, बिनि गियान, बिनि आखल, बिनि जानाय लोंनाय, बिनि सोलिनाय, बिनि साननाय गासैबोथ' हारसानिनो ना। नायनोसै र', आं दायो गारनोसैबो बुंनो हाया, नांथारगौबो होननानै बुंनो हाया। गाबोन जोंहा फंबाया थांफायोनो, बेखौ रायलायहोनोसै आरो आंबो चान्स मोनोबालाय एसे रायलायनानै गाबोन मोजां सोंनानै नायनोसै। गोसो थोजागोन थोजाया गाबोन मोनथिसिगोन। दे लोगोफोर, अब्ला गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेदो। दिनै माबा गोसोखौनो बिराद दुरबल मोननानैसो भिडिअखौ बानायदोंहाय लोगोफोर। मानो होनोब्ला सानथाम जाबाय नालाय भिडिअआनो जाजायाखै। बेनिखायनो दिनैबो जागोन ना जाया गोसोआव दुखु लानानैसो, सिन्था लानानैसो बानायनाय जाबाय लोगोफोर। दे अब्लाबो नोंथांमोना नायदो दिनैनि भिडिअखौ। जोङो गाबोननिफ्राय आरोबाव मोजां नुलांनो मोनबावसिगोन दे। बाय बाय। नेनानै थादो, गाबोन इसानि बयफ्रेन्डखौ लोगो हमहैनो। सोर जागोन इसानि बयफ्रेन्डआ मोनथिनो मोनगोन दे। बाय बाय। ओइ सोरांस्रि, रलाय। औ जोमै, मा जाखो? सोरांस्रि, नों नोंनि फिसाजोखौ ध्यान होदोंना होआखै? आंनि फिसाजोआ मा जादों हो जोमै? माबाहाय सोरांस्रि, आंनि फिसालायासो दहाय बिफानो बुंबाय थादोंमोन, बेयावसो खोनाहैसनदों आङो। माथो नोंनि नोंसाजोना हस्टेलाव सोरबा मोजां मोननाय सेंग्रा दङनो। थै, बहालाय आरो? गैया, आंनि फिसाजोना मोजां मोननाय गैयाथ'। ओं, बिदि होननानै नोंनि फिसाजोखौ नोङो फ्रि हगारबाय था, जेबो सोंनो नाङा, थर खालामनो नाङा। ओरैनोबा दानि गथ'फोरा उदैनिफ्राय ओंखारनोल' नांगौ, गासैखौबो रोंजोबो। रायलायनोल' रोंजेननांगौ, आइ लाभ इउ होननानै बुंनो रोङो माथो। दालाय बेसे गिदिर जाबाय। खोथायालाय नंमारगौबो नामा? आरो दाखालि नुवाखै बिफानाव माबायदि मबाइल बिदों? गोसोथोनाय गैयाबालाय मानोथो मबाइल बिनांगौ बेलाय दानोलाय? ओइ जोमै, बोरैबा नंमारगौबो दांहाय। फैलाय, इसाखौ सानैजों सोंहैनि।